गिबियाव बयखौबो हादर रादाबनि जानानै गोजोननाय लाग्रोयो। दिनैनि भिडिअ'आ थांनाय 10 जुन 2024 सानखालिनि जानाय समायखिरा हाबाफारिनि सोमोन्दै। जों मिथिगौ दि MP इलेक्शननि रिजाल्टआ 4 जुनाव जानानै थांबाय। नाथाय रिजाल्टनि उनावबो रोखा जायाखै दि बबे पार्टिया मिरु एबा सेन्ट्रेलाव सोरखारखौ दागोन। 10 जुन 2024 समबार सानखालि जों मिथिनो मोनबाय दि NDA एबा नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स पार्टियानो सेन्ट्रेलाव सोरखारखौ दाबाय होनना। 10 जुन समबार सानखालि नरेन्द्र मदिया थामथि खेबनि थाखाय भारत हादरनि गाहाय मन्थ्रि महरै राष्ट्रपति भवनाव समायखिरा लायो। जवाहरलाल नेहरूनि उनाव नरेन्द्र मदिया खेबसेयैनो थामथि खेब गाहाय मन्थ्रि जानो हादों। 10 जुन 2024 समबार सानखालि नरेन्द्र मदिजों लोगोसे सा 71 मन्थ्रिबो समायखिरा लादों। BJP पार्टिनिफ्राय गासै सा 61 मन्थ्रि आरो एलियन्स पार्टिनिफ्राय गासै सा 11 मन्थ्रिफोर दंमोन। नरेन्द्र मदिखौ लानानै गासै सा 72 मन्थ्रिफोर। बे मन्थ्रिफोरखौ मोन 3 थाखोआव राननाय जादों। बेफोरनो जाबाय सेथियाव केबिनेट मिनिस्टार, नैथियाव मिनिस्टार अफ स्टेट उइथ इन्डिपेन्डेन्ट चार्ज, थामथियाव मिनिस्टार अफ स्टेट। बे 72 मन्थ्रिफोरनि गेजेराव सा 30आ केबिनेट मिनिस्टार, सा 5आ मिनिस्टार अफ स्टेट इन्डिपेन्डेन्ट चार्ज आरो सा 36आ मिनिस्टार अफ स्टेट। केबिनेट मिनिस्टार बुङोब्ला जों मिथिनो मोनो दि बे मिनिस्टारफोरा गाहाय मन्थ्रि एबा प्रधान मन्थ्रिनो डाइरेक्ट रिपर्ट हरनो एबा खालामनो हायो, गावनि होजानाय पर्टफ'लिय'नि सायाव। केबिनेट मिनिस्टारनो मोनसेनिख्रुइ बारा पर्टफ'लिय' होनो हायो। मिनिस्टार अफ स्टेट उइथ इन्डिपेन्डेन्ट चार्ज। केबिनेट मन्थ्रिनि उनाव मिनिस्टार अफ स्टेट उइथ इन्डिपेन्डेन्ट चार्ज मिनिस्टारफोर जायो। बिसोरबो गावसोरनि पर्टफ'लिय'नि रिपर्टखौ डाइरेक्ट गाहाय मन्थ्रिनो हरनो हायो। बिसोरो केबिनेट मन्थ्रिनो रिपर्ट हरा। मिनिस्टार अफ स्टेट। केबिनेट मन्थ्रिफोरनो हेफाजाब होनो थाखाय मिनिस्टार अफ स्टेट एबा राज्यो मन्थ्रिफोरखौ दोननाय जायो आरो राज्यो मन्थ्रिया केबिनेट मन्थ्रिजों होजानाय खामानिफोरखौ मावनो हेफाजाब होयो। केबिनेट मिनिस्टार आरो पर्टफ'लिय'। नरेन्द्र मदि, गिबि मन्थ्रि, मिनिस्टार अफ पार्सनेल, पाब्लिक ग्रिभेन्स, पेन्सन, एटमिक एजेन्सि, स्पेस, इम्पर्टेन्ट पलिसि इस्यु आरो गुबुन पर्टफ'लिय' गुबुन मिनिस्टारफोरनो होयैखौ। मन्थ्रिफोरनि मुं। पर्टफ'लिय'। सेथियाव राजनाथ सिंह, मिनिस्टार अफ डिफेन्स। नैथियाव अमित शाह, मिनिस्टार अफ ह'म एफेयार्स, मिनिस्टार अफ कर्प'रेसन। थामथियाव नितिन जयराम गडकारि, मिनिस्टार अफ र'ड ट्रान्सपर्ट आरो हाइवे। ब्रैथियाव निर्मला सीतारमण, मिनिस्टार अफ फाइनेन्स, मिनिस्टार अफ कर्प'रेट एफेयार्स। बाथियाव शिवराज सिंह चौहान, मिनिस्टार अफ एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयार, रुरेल डेभेलपमेन्ट। दथियाव एस जयशंकर, एक्सटार्नेल एफेयार्स। स्निथियाव जगत प्रकाश नन्दु, हेल्थ आरो फेमिलि वेलफेयार आरो केमिकेल आरो फार्टिलाइजार। दाइनथियाव मनहर लाल, हाउसिं आरो आरबान एफेयार्स आरो पावार। गुथियाव एन.डी. कुमारास्वामी, हेभि इन्डास्ट्रिज आरो स्टिला। जिथियाव पीयूष गोयल, कमार्स आरो इन्डास्ट्रि। जिसेथियाव धर्मेन्द्र प्रधान, एजुकेसन। जिनैथियाव जितेन राम मांझी, स्मल आरो मिडियाम इन्टारप्राइज। जिथामथियाव राजीव रंजन सिंह, आलियास ललन सिंह, पन्चायती राज, फिसारि, एनिमेल हासबेन्डारि आरो डायरिं। जिब्रैथियाव सर्बानन्द सन'वाल, पर्ट शिपिं आरो एयारवेज। जिबाथियाव डक्टर वीरेन्द्र कुमार, ससियेल जास्टिस आरो इम्पावारमेन्ट। जिद'थियाव
Kinjarafu Rammohan Naidu, Civil Aviation, 17थियाव Prohad Joshi, Consumer Affairs, Food, Public Distribution, New आरो Renewable Energy, 18थियाव Jewel Uram, Tribal Affairs, 19थियाव Giriraj Singh, Textiles, 20आव Ashwini Vaishnav, Railway, Information आरो Casting, Electronic आरो Information Technology, 21थियाव Jyotiraditya M. Scindia, Communication Development of Northeastern Region, 22थियाव Bhupendra Yadav, Environment, Forest आरो Climate Change, 23थियाव Gajendra Singh Shekhawat, Culture आरो Tourism, 24थियाव Annapurna Devi, Women आरो Child Development, 24थियाव Annapurna Devi, Women आरो Child Development, 25थियाव Kiren Rijiju, Parliamentary Affairs आरो Minority Affairs, 26थियाव Hardeep Singh Puri, Petroleum आरो Natural Gas, 27थियाव Dr. Mansukh Mandaviya, Labor आरो Employment, Youth Affairs आरो Sport, 28थियाव G. Kishan Reddy, Coal आरो Miners, 29थियाव Shiran Paswan, Food Processing Industry, 30थियाव C.R. Patil, Jal Shakti, Sabaya, Minister of State Independent Churchनि मुंफोर, सारिया स्क्रिनाव होखानाय बायदि, सेथियाव राव इंद्रजीत सिंह, नैथियाव डक्टर जितेंद्र सिंह, थामथियाव श्री अर्जुन राम मेघवाल, ब्रैथियाव श्री जादव प्रतापराव गणपतराव, बाथियाव श्री जयंत चौधरी, बिनि उनाव सा 32 मिनिस्टार अफ स्टेटनि मुंफोर स्क्रिनाव होखानाय जाबाय। सेथियाव श्री जितिन प्रसादा, नैथियाव श्री श्रीपद येशो नाइक, थामथियाव श्री पंकज चौधरी, ब्रैथियाव श्री कृष्ण पाल, बाथियाव श्री रामदास आठवाले, दथियाव श्री रामनाथ ठाकुर, स्निथियाव श्री नित्यानंद राय, दाइनथियाव श्रीमती अनुप्रिया पटेल, गुथियाव श्री बी सोमन्ना, जिथियाव डक्टर चंद्रशेखर पेम्मासानी, जिथियाव प्र. S.P. सिंह बाघेल, जिनैथियाव सुश्री शोभा करंदलाजे, जिथामथियाव श्री प्रतिवर्धन सिंह, जिब्रैथियाव श्री B.L. वर्मा, जिबाथियाव श्री शांतनु ठाकुर, जिद'थियाव श्री सुरेश गोपी, जिस्निथियाव डक्टर L. मुरुगान, जिदाइनथियाव श्री अजय थामथम, जिगुथियाव श्री बंदी संजय कुमार, नैजियाव श्री कमलेश पासवान, नैजिसेथियाव श्री भागीरथ चौधरी, नैजिनैथियाव श्री सतीश चंद्र दुबे, नैजिथामथियाव श्री संजय सेन, नैजिब्रैथियाव श्री लवनीत सिंह, नैजिबाथियाव श्री दुर्गादास उइके, नैजिद'थियाव श्रीमती रक्षा निखिल खडसे, नैजिस्निथियाव श्री सुकांत मजुमदार, नैजिदाइनथियाव श्रीमती सावित्री ठाकुर, नैजिगुथियाव श्री टकान साहू, थामथियाव श्री राज भूषण चौधरी, थामजिसेथियाव श्री भूपति राजू श्रीनिवासा वर्मा, थामजिनैथियाव श्री हर्ष मल्होत्रा, थामजिथामथियाव श्रीमती निमुबेन जयंतीभाई अंबानिया, थामजिब्रैथियाव श्री मुरलीधर मोहन, थामजिबाथियाव श्री जियर्जी कुरियान, थामजिद'थियाव श्री पवित्र अर्घेरिटा। हामबायसै भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो बिदिनो भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो थाखाय लाइक आरो कमेन्ट खालाम आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम।